ना बेयो थांनाय फेब्रुवारि दाननि जोंहा गिबि सप्तायाव टंलानि डेलिगेट जोंहा जि कनभेनसन जादोंमोन, बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सि सेन्ट्रेल वार्किं कमिटिनो आङो गांसे लाइजाम होदोंमोन जे आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रिटायारमेन्ट माने आजिरा लानायनि थाखाय आङो गाव मोनसे प्रस्ताब, मोनसे प्रपजेल CWCनो आङो गथायदों आरो बिनि आधाराव CWCआ बिसार बिबिसना खालामगासिनो दङ। खोब गोख्रै समनि गेजेराव माबा मोनसे मोजां थांखि आजावगोन, सिद्धान्त जागोन। गासै बिथिंखौबो नायबिजिरदों, जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि आद्रा थानाय खामानिखौ आफाद हिसाबै जातियताबाद, जातिय सेतना, बड'फानि आदर्शजों माहारि दानायनि खामानि मावलांगोन। इसु एजेन्डानि गनतान्त्रिक आरो जिखिनि सावरायनांगौ खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगोन आरो बे प्लेटफर्मनिफ्राय बिदाय लानानै सामाजिक भाबै, राजनैतिक भाबै जोंनि आद्रा थानाय जिखिनि खामानि, 60था गामि सोसनजाबाय सनितपुर बिश्वनाथआव आरो गोबां गामि सोबावनांगौ आरो बेबायदि माखासे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जोंनि इन्टारनेल आरो एक्सटारनेल गासै बिथिंखौ हाउसनि सिङाव, एसेमब्लिनि सिङाव रेइज खालामनांगौबा जोङो गोलाव सम जिहेथु जातिय आफादाव खामानि मावबाय, बेखौ बुजिनानै नुनानै बेयाव स्ट्रंलि जोङो रल मोनसे लाहैनांगोन। दा बे खोथाफोरखौ आङो फोरमायदों आरो CWCआ जुदि गनायथि होयोब्ला आं बिदाय लानो मोनगोन आरो CWCआ जुदि गनायथि होआब्ला आं बिदाय लानो नागिरब्लाबो बियो बास्तबाव सम्भब जानो नाय नङा। खिन्थु उद्देश्यआ मोनसेल', जेरावखि थाया मानो एबसुआव था आरो सिङाव थां, माने हाउसनि माने एसेमब्लिनि मजियाव जुदि रायजो राजाफ्रा अनोब्ला, CWCआ जुदि पजिटिभ मोनसे बिबेसना खालायोब्ला दिनैनि समाव पलिटिक्सआ जोबोद क्रिटिकेल आरो पलिटिक्स मेटारा जों नुनायाव जेसेबां जेरैबायदि गोरलै नुयो, बे थारैनो इसेबां गोरलै मेटार नङा। दा बेखायनो जायफोर पार्टि खालायो, जायफोर पलिटिक्सआव दङ, जायफोरा दिनै पलिटिकेल एक्सारसाइसखौ मोजाङै खालामदों, बिथांमोना बिनि सायाव बांसिन अबिगथा दङ। जोङो बाहेरनिफ्राय नुयो, मालाबा जों सोरखौबा मदद होदों, मालाबा जोङो सरकार दाबोदोंमोन जातिय सार्थ, इसु एजेन्डानि सार्थआव, खिन्थु सिङाव थांनानै खामानि मावनाया एसेबां गोरलै नङा। बेखायनो CWCआ बे गासै मेटारखौ बिसार बिबेसना खालामदों। खोब गोख्रै समनि गेजेराव माबा मोनसे थांखि फैगोन आरो थांखिया जियानो जाया मानो CWCनि थांखिखौ आं आजावनानै लागोन। मिजिङाथ' दङ, आसा दङ, खिन्थु आं दहायनो बुंदों जे पलिटिक्सआ एसेबां इजि बा गोरलै नङा आरो बेखायनो माबा मोनसे सानोब्लाबो बेखौ प्रेक्टिकेलाव बास्तबाव जों माबायदि मावफुंहैगोन, टारगेटआ बेनो जे जातिय एजेन्डाखौ इसुनि सार्थआव आरो एकर्डखौ 100% मावफुंनांगौनि सार्थआव do अर दाय सिङाव थानानै 100% खामानि मावनांगौ। आरो बेखिनि भइसआ दुलाराय बर' फरायसा आफादाव 25 बोसोर थानानै जिहेथु आं हाबा मावबाय, आं जेरावखि थाङा मानो मालाबाबो बे खम जानाय नङा। समासो बिनि रिप्लाइखौ होगोन। गोजोन्थों। बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा जे जोङो माब्लाबा लकसभा, क'क्राझार लकसभाखौ ST समस्ति हिसाबै जों मोनदों। गेजेर ससेयाव मोननै टार्म जोङो बर' माहारिनिफ्राय गोमानांदोंमोन, खिन्थु दा बेखौ जों मोनफिनबाय। आरो बर' हारि हिसाबै आसामनि जे माने राज्य सभानि जि सिट दङ, बे राज्य सभानि सिटआव सासे सासे जोङो सम सम खथा मोनबोबाय थादों। नाथाय जोङो एक्सटेनसिभलि माने आउट अफ the box जि खथा दङ, बे खथानि बाहेरायाव मोनसे आरोबाव जोङो नुबाय जे दि दोलोआनो जाया मानो, हानजाया जियानो जाया मानो, जों जेब्लायबो लकसभा राज्य सभाखौ बर'नि प्रतिनिधि हिसाबैसो नायबोदों, बर' माहारिनि सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै नायदों। मालाबा BPF दोलोनिफ्राय राज्य सभायाव थांदों, लकसभायाव थांदों, दिनै UPPL दोलोनिफ्राय लकसभा आरो राज्य सभायाव दङ सानै, आरो एडिसनेलि प्रमद बर' बिथाङा बावैसो राज्य सभानि बिसायख'थियाव बिथाङा कन्टेस्ट खालामनानै आनकन्टेस्ट भाबै बिथाङा देरहासार जानो हानाया बियो बर' माहारिजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलजों लोगोसे आसामजों लोगोसे जोंनि गासै। गोग्लैसोनाय हारि माहारिनि मोनसे देरहासारनाय। आरो बिनि गेजेरजों आं सानो आद्रा थानाय दिल्लीयाव जिखिनि जोंहा खामानि दङ आरो थांनाय गोलाव समाव 6 इयार्सआव थै थां आंनि फारसेनिफ्राय आफादगिरि बा एबसुनि सासे मावथि हिसाबै एकर्डनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ डे एन्ड नाइट खुनु बानाय मेंनाय थाद'नाय गैयाजासे, मालाबा जोङो तर्क जादों, मालाबा आर्गुमेन्ट जादों, मालाबा जोङो मोनसे मोजां एनभाइरनमेन्टआव जों डिसकास खालामदों। जेसेबां हायो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो नाजादोंमोन आरो साक्सेसबो जादों, माखासे आद्रा थाबाय माखासे। दा बेखायनो बे आद्रा खामानिखौ जोङो मावफुंनांगोन। 125 एमेन्डमेन्ट बिला जुदि आबुङै सुस्रांजायोब्ला, 60था समस्थिया दाजायोब्ला बे बिटिसिआ बा बिटिआरआ मर अट'नमि, डाइरेक्ट फाइनेन्स आरो गासै बेबस्थाया बे आबुं जागोन। एडमिनिस्ट्रेटिभ, फाइनेन्स आरो एक्जिकिउटिभ जिखिनि जोंनि पावार्स दङ, बेयाव लेजिसलेटिभ जिखिनि पावार्स दङ बे 100% जागोन। आरो बियो उइदिन आसाम माने मिनि स्टेट बायदि बा स्टेट उइदिन स्टेट बायदि बिटिसि बिटिआरआ नैबे मर अट'नमिनि गेजेरजों एम्पावार जागोन, अधिकारखौ मोनगोन। आरो अब्लानिया जोङो बांसिन रायजो राजानि माहारिनि जिखिनि इसुस आरो जेंना आरो जौगानायनि मेटार दङ, गोरिब गुन्द्रानि जिखिनि जौगानायनि बाथ्रा दङ, बेखौ जोङो सुफुंनो हागोन। आंहा बेयाव बिस्सास दङ। आरो बेखायनो 3 रायजो सभायाव मोनसे मोननाय आरो आथिखालाव रायजो सभायाव 2 बर' एमपि, लक सभायाव 1 बर' एमपि, बे जोंनि थाखाय मोनसे ग्रेट पलिटिकेल फर्स। आरो बेखौ जातीय सार्थआव जोङो बाहायनांगोन। बे खोथाखौ लानानै जोङो रावबो राजनितिक नोजोरजों नायाबासिनो बयबो बेखौ जोङो सापर्ट खालामनानै जातिनि आद्रा थानाय खामानिखौ जोङो नेसनेल लेभेलाव मावफुंनांगौनि दायथ' आरो रेसपन्सिबिलिटि दङ होननानै आङो खावलायो। गोजोन्थों।